खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहाय आङो हानायमानि जा हायो एसे देखायनोसै थ' मानो बिराद आंना प्रब्लेम जानानै दङ बेखायनो आङो देखायनो हायाखै भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै गोबां माल सफैनानै दङ गोदान गोदान थ' नोंथांमोना हानायखिनिखौ आं देखायनोसै थ' गिबियावनो आं देखायो नोंथांमोननोहाय इन्दिनि सादोर नै इन्दि सादोर पियर इन्दि जायनो नांगौ नोंथांमोना अर्डार होनो हागोन बे डुप्लिकेट इन्दि नङा दै डुप्लिकेट इन्दिबो दिनै गाबोन बिरादनो फानसोदों आरो माखासेफ्राथ' थगायनानैबो फानो इन्दिनान बेयो अरिजिनाल इन्दि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन आदामोन आरो फंबायफोर इन्दिनि फालि इन्दिनि आर'नाइ सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होदो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव जाय जायनो नांगौ दे दायो नायदो नै आब'मोन आगैमोन प्रिमियाम क्वालिटि दै ब्रेन्डनि जों जेबो बेलेग गैया ब्रेन्डनिया जेरै जेबादि खुन्दुं जाय खुन्दुंजों दायो क्वालिटिफ्राबो बे सेमानो आंनियावहाय टेग लगाया नालाय आङो बेनिखायनो आंनिया फाननायफोरा नन ब्रेन्ड जायो आरो ओरैबादि मोजां लेटेस्ट क्रिसमासनि कालेक्सन ओंखारदों दायो साद्रिखौ नायनानै लादो नै अल बडि ओरैबादि मोजां मोनसेबो जोनाय गैयै प्रिमियाम क्वालिटियावहाय बांद्राय हेभिबो नङा बियो ओरैबादि गानो मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेबो प्रिमियाम क्वालिटि दै ओरैबादि मोजां आं होनखायो माने आंथ' बहुत सिफोरखौहाय दाग्रानिफ्राय थांनानै खुदे दांनानै नायजोबनो मोनो नालाय ब्रेन्डनि आरो बे खुन्दुङावहाय जेबो फाराग गैया नोंथांमोना दायो बेखौ मोनगोन प्रिमियाम क्वालिटि जुदि आंबो टेग लगायोमोनबा बेनि दामानो बहुत बारा जागौमोन नाथाय आं हानाय मानि नोंथांमोना जाहाथे खम दामावनो बयबो गानो मोनथों होननानै आं बेबायदि खालामा नोंथांमोना दायो नैबेखौ नायनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन गुफुर जायफ्रा सोंदोंमोन आरोना गुफुराव दायो बेखौ मोनसिगोन पद्मनि दानाय सोंनाय ओरैबादि मोजां दाखादों आरोना थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो गिर्जाफ्राव गानो एबा हिन्जाव गोदानफोरनोहाय गानहोनो थाखाय आशीर्बादफ्रावहाय गानहोनो थाखाय फुजाफोरनि थाखाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो आरो ओरैबादि मोजां समायनाखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना बेखौबो नोंथांमोना मोनसिगोन साद्रिखौनो नायना लादो अल बडि आरोना डिजाइनाबो ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ दायो मोनगोन पद्मनि दानाय सोंनाय आगैमोन ओरैबादि मोजां लेटेस्ट कालेक्सन ओंखारनाय आरोना दानिसो दागदान जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां खानाय ओमफ्राय कालाराबो अनथावथावनो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना बे कफि कालाराव दायो मोनबावसिगोन बेखौहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद मोजां लेटेस्ट कालेक्सन ओंखारनाय बियो दानिसो दागदान जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लाबानो जाबाय दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ब्लु कालाराव ओरैबादि मोजां आरोना लेटेस्ट बेबो ओंखारबाय दायो बेखौबो दायो नोंथांमोना मोनसिगोन बे कालाराव गोदान ओंखारनायसो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना थ' बेखौहाय सिगांबो बहुद फानबाय आं बहुद डिमान्ड जादोंमोन आरोना थ' बिनिखायनो दायो दाफिननाय जादों बेखौहाय ओमफ्राय दानिया नै साद्रिनि डिजाइना ओरैबादि गरजियास ओरैबादि मोजां दाखादों आरोना सिगांनिया साद्रिनि डिजाइना बेलेगमोन दानिया नै ओरैबादि मोजांखा खाथियाव नुबायथाय फसायब्रेखायो जायनो नुयो बेनो दायो नायदो नै ओरैबादि मोजां आरोना दसे सिगां आं ब्लु कालाराव देखायनायानो बियो घिया कालाराव आरोना ओरैबादि मोजांखा दायो क्रिसमासफोरनि थाखाय एबा हाबा जानो थांनायाव गाननो थाखाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन रेड कालाराव बे सिखिरि डिजाइन गोजानाय आरोना सिखिरि दानाय एकदम सिखिरि सिख्ला जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा पद्मनि दानाय सोंनाय नायदो नै आब'मोन आगैमोन सोर सोंहरदोंमोन दायो बेयो सफैफिनबावबाय ओरैबादि मोजांखा आरोना बेनि कालारानो ग्रीन बाबो बेलेगनो इउनिक
नो आरो बेबायदि ग्रिनखौहाय माने मेहेन्दी टाइपबो नंद्राया माने इउनिकनो बिराद मोजां आरो पद्मनि दानाय सोंनाय सिनि क्वालिटियाबो बिराद मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नाय दिनै बे पिंक कालाराबो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो सिनि क्वालिटियाबो बिराद मोजांखा पद्मनि दानाय सोंनाय दायो नाय दिनै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना ब्लू कालारावहायबो बेखौहाय दायो मोनबावसिगोन नोंथांमोना सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां खानाय साद्रियाबो ओमफ्राय जोनाय थोनाय जेबो गैया ओरैबादि सफ्ट दायो नाय दिनै आब'मोन आगैमोन बेयो सफैबावबाय ओरैबादि मोजां ओमफ्राय दानिया साद्रिया एसे बेलेग आरोना ओरैबादि मोजां अल बडि खानाय नायदो रिगि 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 रिगिनो ओरैबादि मोजां सफ्ट गुरै अनथावथावल'खा आरोखि ओमफ्राय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बार अर्डार होनानै लादो दायो नाय दिनै आब'मोन आगैमोन बेबो मोनसे कालारा सफैबावबाय नाथाय बिराद लिमिटेड सफैदों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादे नङाबा उनावहाय मोननाय नङा ओरैबादि मोजांखा आरोना कालारा डिजाइनफ्राबो बिराद मोजां नाय दिनै आब'मोन आगैमोन बेबो सफैबावबाय ओरैबादि मोजां आरो स्टेन्डार्ड आरोना कालारफ्रा बेबादिया इउनिक जायो आरोना इउनिक नुयो क्लासिनो एसे बेबादि कालारखौ बेलेग कालारखौथ' बयबो एभेलेबेल गानबाय थायो नालाय बेबादिखौ गानला बिराद स्टेन्डार्ड मोनजायो आंथ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो नाय दिनै आब'मोन आगैमोन बेबो ओरैबादि मोजां स्टिल कालाराव आरोना ओरैबादि मोजां इउनिक मोनखायो बिदि कालाराबो जेब्लायबो मोनबाय थाया आरोना बेयो सफैफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो नाय दिनै आब'मोन आगैमोन बे पिंक कालाराबो सफैफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां गुरै आरो आराम जागोन आरोना गाननो दायो नै आब'मोन आगैमोन बेखौथ' आं सिगांनि भिडिअ देखायखाबाय बेबो सफैबावबाय रिस्टक जाफिनबावबाय नालाय बेखायनो जास्ट ओरैनो सारखोनानै देखायबाय आङो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो आंना एसे टाइमा हाखु दाखु जादों नालाय बेखायनो देखायनाय जायासै बयनिसिम गोजोन्थों